তিনি বাহাই বছর জরাতেই খাটো খাজা নুকজাক তিনি বেলাখানা টংফটক বেলাখানা খাটং খাজা কামনি বাগে hingkai sini tipra sarokni poriman tini o itihasno tini phunugrinai sini buskan grata tipralen जों manani bagi thangi tongo abun bagi जों belai kai tongtholajak khatong lajak bo bisini থেকে নরটা tino bisin hakai purbosampur bisi যাওরা আছে গাড়ি কটর ইয়াখাবা মালখুং কটর বাস গাড়ি চিকন গাড়ি বা বলেরো গাড়ি রনু মানে অবজতটা নং বিসিনি থেকে অবজত তিনি বিসি ও বাস হত্যা जों যতরা মানা হারকা जों গাড়ি আগে কম চাইটা খাইমান जों তেবো गोबां माना हारकाते चिकन बटं तंसि बरक सागियानि तंतं ताबुक सुजरा नोंनि मते बोसोर जरातै नरंनि बिसिनि इंगै बरक आरो पार्टिसिपेट खायनो गोबां मानांनाय चिनो प्रबोतामपुर बिसिनि इंगै जत नग खरकसा बा गनै खलाय जों जत नखर लाई याफ्रि लायजाक ताबुक खादुं खाजाके जत थानाने बागे तंथक लायजाक खापांनि दाखुकtai बुक सं 14 तारिख जतन साइमानो दिनैनि सालो मेगा मास गेटारिं बबाग्रा बेरिंजाक खमलंग ताई आरो थानायनि बागै तिनि अरो जों मांखलि नखा गोबां मा बरदकनि बिसिंबो खाथुम खाजा नखा पूर्व जानपुर बिसिनि दाखुक सं ताई बुक सं जों आबोनि मांखलिनो दाबनाय दङ बरक सावो अरबो 200 250 अबहाय बरकरनि आरो गेटारिं नानि बागै थांनि दङ ताई बरकनि नाहारामु ग्रेटार टिफ्रालेन्ड आबोनो नाहारिनो दिनैनि बरक मास गेटारिं बरक थांनि दङ बरक साइकेनारिका बरक बांमानि बागै अरबो सिं जे टारगेट गारि दमन आ गारि बे कुलु ग्यांगे जों बास गारि याखौ मालकुं गतरबो जों मानहारका होनाय नायनि ब्रि खापनि लोगोरक बाखुनक दिनैनि म पूर्व जानपुर बिसिनि थुमिथुबजा कक्तमा याखबा मांखलि अबरकनो हामबाय बोसोर जराते दिनै बरक सफैनो बरक मुरामुरे गोबां खालि थांनाय सफैनायब्ला नरकनि म ब बिसिनि থেকে थाना नायतो दाबो ब बिसिनि থেকে थाना नायतो ब गावसबा पूर्व जानपुर बिसिनि गारि हिसाबलायो जों उरुंलाय दंलायो पार्टी हलियांलाय गारि रखसे दिनै जे प्रग्राम को जागाबो एक्सिबो आरो साब खायनो साइदेमान हान्याय तो सिनि हाबुआग्रा राजा हान्याय ताय आसामनि हान्याय रखनो थानांगौ मेघालय दिनै बेलाके साजुजों नगथाय बर थानानि बागै दिनै नखरि फैगा दिनै बुबागारा बा कायसा कबुजा मास गेटारै जों आरो सामल खायनो थाङो आबो बजाखौ नाय एडेसि खुमलंनि सिन्डिकेट नरक ब बिसिनि থেকে थाना नायतो जों पूर्व जानपुर बिसि बोसोर जनार सगैनो आबो नों साइदेमान दिनारा मैक्सिमाम 250 300 बरक ओ बिसि ब बिसि अब पूर्व जानपुर बिसि आरो साबो फायनाय साइदेमान दिनै स्पेशली फायनाय चिन बुबाग्रा ताई मेघालयनि चिफ मिनिस्टार बिनबुंर आंसे कांगमालिया ঠিক আছে बकायसे फायनाय कनरेड सांमा आच्छा सिनेमुखि जादो सारनि आरो बुमुखाय जयन्त पूर्व जानपुरनि न तिब्रामथानि बुथ कमिटि मेम्बार हामबाय सार ब बिसिनि থেকে नर तिन आरो पार्टिसिपेट खायनो नायतो semua पूर्व जानपुर बिसि থেকে जों ताव यासराय आरो सिनि जों गेटारिंलै जों खुमनो थानाय नरनि म बिसिनि থেকে কয়শ জন आरो पार्टिसिपेट खालायनाय जोंनियानो 100 प्राय 150 हाय जों बरक जोंनाबो मुजाक बास गारि ताय कमान्डार ताय पुसार प्रा जों माहाय थाखा प्रा जों गारि बास आको प्राय ओकला इसला 6 गारि दाबो 11टा बाजि दं कन्नर आरो কয়টা মানে 4-5টা গাড়ি তো থামানুকা আবো যতটা দং বিसिन থেকে ইয়াবো जोंनाबो सिमो जतन सिनि yang फैसा मुगरै ताय पूर्व जानपुर सिङाव प्राय 15टा हाय गारि जों थांनायाव यासराय समनि सिङाव आरो प्राय खुमनो थानाय मा सारे सिनेमा आरो मु सजिनो देव मा पूर्व जानपुरनि चेयारमेन हामबाय